हेलो सनाफोर गुड मर्निं बयनिसिमबो आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बयखौबो बरायना लायबाय। सनाफोर फैलायबाय नोंसिनि खाथियाव गोदान मोनसे भिडिअ लानानै अननानै बयबो सापर्ट खालामलांदो। ना सारदों जोंहा लोगोफोर दिनै ना सारनायाव थांनो ओंखारबाय आं दायो नायनोसां दैया बेसेबां रानखो नोंसिनिबो देखायनोसै आरो थौदो बिदिबा आंजों लोगोसे होमबा ना सारनायावहाय दायो फैबाय नै लामाया बेजोंहाय ना दैयाव थांगोन लामाया बेनो दसे थांबावबानो मोनबाय आरो ना सारनाय जायगायाव सफैबाय आं दायो नाया सारगासिनो ने सारगासिनो दैयाबो रानबायानो माथो दैयाबो रानबाय नै ना सारग्राफ्रा ना हमग्राफ्रा हनै जालायसिगोन नैबेखौ हाग्राया हानांगौआसो ना हमग्राफ्रा ना सिंगि दङथ' मा जानला मोनला दाहुलाबाय ना सिंगि दङ एकदम गावजागोन नाया दैया रानबायानो नैबे हाग्राखौ हानांगौआसो बोखारनांगौआसो जालायसिगोन हाब नाया बारहांबायानो माथो दैमा खुरखानानै नै बेसेबांबा गुवार ओरै थाजोब्बाय जोंहा बे आइमोननि हामोन आरो दायो दैमाया खुरखानानै बिदि खब जानानै थाबाय आरो हा जौखांबावबायसो आगोलावथ' हा गैयामोन आरो बिदि दै फैयोमोन आरो सिगाङावहाय बेजों दैमा दंमोन आरो ओमफ्राय बे दैया दा बिथिङै साराखौ गालांनानै बै बेलेगजों जावगारना हरबाय नालाय दा बेलेगजों थाङो आरो दैया दा बेहायनो ना मोनजायो आरो बे जायगायाव ना मोनजायो बे थालिर गायनाय खिनियाबो जोंहानि बे बिमामोननि हायानो बेबो गासिबो ओरैहाय दा हा जौखांबोगासिनो आरो आगोलाव बेवहाय दै गोजामोन बाला अन्थाइसोमोन बे जायगाया बाथोन देनो लाना फैग्रोबाय आं नै ना मोननायखौ बेखौ बाथोन देनानै लांफिनसै आरो दायो ना सारग्राफोरनो ना हमनो थांफिनगोन आं दैया दासो एसे रानहांदों नालाय बाथोन देनानै लाना थांफिनसै बेखौ ना एसे मोनग्रोनायखौ लाना फैबाय आरो आं न'आव फैग्रोबाय आं सनाफोर दायो ओंखाम ओंख्रि संनानै लांनोसै आङो दैयाथ' एसे टाइम नांबावगौ राननो एसे माबाबासो गैया दासो आं दै गुदुं लाबोनानै फन बुबाय थादोंमोन आं सफैखानानैसो दै गुदुं लाबोयो नामा ओंखाम लानानै फैफिनबाय आं सनाफोर दायो ना सारग्राफोरनो ओंखाम होफैफिनबाय आरो नायानो गासिबो सिंगिजो बेहाय बाथोन देनानै ओंखाम लाना फैफिनबाय आं बिसिनो ना हमलांसै एबाराव दहायहाय थांफिनदों आङो नाखौ लानानै संना लाना फैबाय आरो नाया दायो ओइ सिंगिजोबथ' नै ओंखारजोबनाया आयौ थैखागोनहाय गावजाबायना सिंगिया नै बेबो नै सिंगिया सिंगिया बेहायबो ओइथिंसो दैया गिदिर ओइथिंसो नाया बांसिन मोनगौमोनदां बिथिंबो साराखै दै गिदिरनिखौहाय बिथिं एसे फिसासिनखौसो सारदों नाखौ सिंगियानो अयथासार नै बेहाय बेहायनो गाहायाव सान्दुङा मा गावजाजोब्बाय बेयावनो खादोंमोन आं आयौ हरै बारलांबायसो हनै थांबायलै दैयानो एसे खम होबावनांगौमोन हनै आयौ सानहरदो हनै बै मासेयाव जाबाय थांग्रोमोन आरो बिदिया लागाय जाबाय ना सारग्राफोरनि अबस्थाया नायजालाहाय सयथिबो मेमफ्राम रामैनो फैखागोनसो नै ना सारग्राफ्रा ओंखाम जानाया माबायदि बेयावनो जादों साइकेलावनो ना सावनाय जाबाय नाखौनो हमदोंना हमाखै दे नोंसोरो ना हमदों सारखांबाय नै नाखौ सारनानै एसे जालिखौ खोबनानै गालांफिननाय आरो खोस्लिफानफोरखौहाय नाया हमखांबाय खोनाबाय दायो नै थांनोसैसो एकदम बाल्थिंथाम मोनखाबाय नाखौ मेरला मेरला मोनथारबाय नाया सिंगिल'खा नाया खिन्थु ना सिंगिजोब आरो हनै बाल्थिंसे लानानै फैबावबायसो आसलफ्रा आरो थौ दंबावो थौसे मा नाखौ जानो जादोल' नैबेहाय मोनसेबाव आरो थौ दंबावो नै खालि सिंगिल' नै बिदिल'खा नाया बेलेग ना गैया ओरैबायदि मोजां मोजां ना बिराद मोजां मोजांखा नाया
नाया नै बिदिल'खा सयथिबो गोरि सिंगिल'खा ओमफ्राय मा होनो बेखौ बागर साथा मा होनोमोनलाय बे नाखौ ना बेंसि सिंखावरि दायो जों नाखौ लानानै न'आव सफैबाय सनाफोर नै प्लास्टिकआव लखबबाय आरो नाखौहाय खुसिया मोनदों नै मासे खुसिया खुसिया दाबो जाबाय बाय बरिया नै सुला बेसेबांबा गिदिर गिदिर बे सुला बेसेबां जागोन बाल सेरसेयाबो जाया ओइ गिदिरा बियो होद जागोनदां एफा गिदिर 3 जागोन नाजों ना लागाव हाबाब नाया नै आरो माखासे बासिबावबाय नै बे गासिबो बेयाव सुल नै बाव सुल लोगोफोर सुल गोजा जोब बे गासिबो ना सुल लागाव बेसेबां गैलाहाय साननैसो नायनो खिजि नामा जोङो रग'नो बेवहाय गासिबो सुल गोजा जोब नै ओरैहायबो बिथिंबो नाजोब ना आरो नै ओरैहाय सिंगि बासिगासिनो दङ बेहाय सिंगि गोजा बासिदों बेयाव सिंगिखौ थख' बानायनो थाखाय थख' बासिबाय नै ना बेंसिखौ बेयो ना सिंगि गोजाजोब लोगोफोर ना सिंगिखौ थख' बानायगासिनो दङ बासिगासिनो आरो गासिखौबो आलदा बासिजोब्बाय नाखौ राननो थाखाय बेंसि थख' बासिगासिनो दं बासिनांगौ हिसाब गैयै दंलै नाया